दिनै बड'फा UN ब्रह्मनि न'खराव थांगोन गामियाव Baragari गामिसिम दोनफैबाय UN ब्रह्मनि जायगासिम गामियाव स' बिनि थाखाय थेंक इउ ब्रादार ओमफ्राय नैबे आंखौ लांनो फैदों मा नाम मोनथाय आदाना अमित कुमार ब्रह्म अके लोगोफोर बे जाबाय मेनला ब्रह्म माने सामेश्वर ब्रह्मनि माने थामथि फिसाज्ला माने फिसाज्ला सानै दंमोन नालाय बिनि गेजेराव बियो माने थाम आरोना माने रेंक माने लिस्टआव नायबा बिसा गासै 7 जन फिसाला फिसाजो दंमोन नालाय फिसाजोआ जाबाय सामेश्वर ब्रह्म मिन्स बड'फा जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने बिदा आरोना माने बिनि बिमानि मुङा जाबाय लेपस्रि ब्रह्ममोन माने सामेश्वर ब्रह्मनि बिमानि मुङा जाबाय लेपस्रि ब्रह्ममोन ओमफ्राय माने मंगलाराम ब्रह्मनि गिबि हिनजाव दंमोन बेनि मुंखौसो जों मिथिला बेहा बिमल माने ब्रह्मनि दतमा सेन्टार बेनि गेजेरावहाय बेखौ नायनो थाखायनो बे मंगलाराम ब्रह्मआ नैथि खेब हाबा जानो गोनां जादोंमोन बै नैथि खेब हाबा जानायनि गेजेरावहाय बेहा सामेश्वर ब्रह्म आरो बिनि गेजेराव उपेन्द्रनाथ ब्रह्म लोगोफोर जोङो थुलुंगापुरि पार्कखौ मोनफैबाय बेहायनो बड'फानि गोथै सहखौ फैनाय बे खाथियावनो दतमा एबसु आनसलिक कमिटि अफिस दङ बेवहाय जों दाहाय उनाव लोगो मोनसै बेवहाय सिगां थांग्रोनोसै थुब्लाव बे जाबाय थुब्लाव ब्रह्म जाबाय ओमफ्राय बे जाबाय लास्ट जोबथा आरोना ओमफ्राय नैबे जाबाय जोंहा बड'फानि बिबाजै बड'फानि बिबाजै आं बेखौ आबै लेंनोसै मिथिबायना बिनि मुङानो जाबाय बिमला ब्रह्म मिथिबायना ओमफ्राय बियो माने बेहा गासै आं बुंखाबायना 7 फिसाजो आरो 2 फिसाला स' बे जाबाय देरसिन माने ओमफ्राय बे जाबाय दैसिन आरो बिसोरनि गेजेरावहाय आं खोन्थाखाबाय लिस्टखौ कि बेहा फिसाजो दङ ओमफ्राय नैबे जाबाय बाजै ओरै एसे नुजाफैदो नैबे जाबाय माने बड'फानि माने बिहामजो जाबाय बियो बिनो माने जोबथा नङा होमबा ओमफ्राय बेथ' हाबा जानाय जायासै नालाय ओमफ्राय बे जाबाय बड'फानि फिसौ नैबे जाबाय बड'फानि फिसौ जाबाय बे जाबाय बड'फानि आरोना स' सोमोन्दो गोबां दङ होमबा गोबां बेरायनो हायो बाट जों बे न'खराव थानाय हिसाबै बेखिनिखौनो लाजोबनोसै आरोना स' थेंक इउ स' माच मोगा मोगि खालामनाय मदद खालामनायनि थाखाय बर' हारिया बिदिनो जौगालांबाय थादों ओमफ्राय बिनि थाखायनो लानानै फैगोन बेरायफैबाय थागोन एसे दे माबायाव फै आदा नोङो मोजां थाब जाथों जों गासिबो इसोरनि सायाव जों बेखौ गथायबाय जोंनि गासिबो रायजो राजाफोरा नोंथांखौ नुगोन स' बे रायजो राजाफ्रा गासिबो बोर सारस्रिथों नोंथाङा थाबैनो बेबायदिनिफ्राय हामथों आं बेखौ इसोरनाव आरज गाबज्रियो आदा मिथिबायना बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय जोङो दायो बड'फानि गोथैखौ बहा फबनाय बा मुसुखा बेयाव थांगासिनो दं जोङो बेयावहाय नोंथांमोना देखायगोन बिनि खाम्फा आरो सावनायखौ जाबाय बे बाजारावनो जादोंमोन आरो जानाय बे दतमा सेन्टार खोनादों आरो बे दतमा बाजार बिमोन गेदा लोगोफोर जों थुलुंगापुरि पार्क मिन्स UN ब्रह्मनि गोथै सहखौ बेयावनो फबदों आरो बिनि सेर खाथियावनो दतमा एबसु आनसलिक कमिटि अफिस दङ बेवहाय जों थांगोन उनावहाय बेयाव सिगांग्रो जों भिडिअ लाहैग्रोनि
बे जाबाय दतमा एबसु अफिस माने आनसलिकनि एबसु अफिस स' बेवहाय हाबनोसै जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जय